खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिनाय थाबाय आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय दिनैनि भिडिअआनो जागोन नारें खमला खाजि लगायना जानो नागिरदों आरो जोङो सान्दुङाव जिरायनानै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय गोदानै नायदों आंनि भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाबोयानो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर मानोना बिराद बिजियाव दंमोन नायनोसै दायो थाब लाबोनो नाजागोन आङो नै दायो आङो बानलु गोथां संख्रि दुन्दिया लगायसै नै दायो आं लेमना लाखांबाय बे नारें खमलाया थाइबाय दं आरोना जाग्राबो गैया नालाय ओंखायनो एसेल' लगायगोन आङो दाना गेजेरजों हास'नानै लाजोबनोसै आङो गासिखौबो नङाबा संख्रि हाबा नालाय सिङावहाय ओंखायनो गेजेराव हास'जोबगोन आं बेखौहाय नारें खमलायाव बिदि संख्रि फानलु होना जाबा गोथाव जायो सान्दुङा बारा जाबाय आलुखौ सुथार गाजोबनो हाबाय आङो आलुखौ सुथार गरम जोबलायबाय आङो जानानै क्या कर रहा है बेटी उगा रहे हैं ना हम लोग अभी तो घर में ऑरेंज लीजिए अच्छा आं दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो आं भिडिअखौ अननानै प्लिज बयबो सापर्ट खालामना होदो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय